खुलुमबाय इनसाइडनि बर'आव आं नोंथांमोनखौ बरायबाय। आयेन बेरेखायै सासे उन्दै हिनजावसाखौ एबर्सन खालामनायनि दायाव तामुलपुरनिफ्राय मनसुर आली मुंनि सासे डक्टरखौ पुलिसा खायो। जाथायनि सायाव मिथिनो मोननाय बादिब्ला परशुराम दास मुंनि सासे आजिरा मोननाय फोरोंगिरिया टिउसन फोरोंनाय समाव 9 थाखोनि सासे फरायसुलिखौ सिगि सग' खालामनानै इसिङारि सोमोन्दो खालामबोदोंमोन। उननि समाव फरायसुलिया 5 दान गोर्बोआव थानाय जाथायखौ सोराङाव फैजानो गिनानै 7 नभेम्बर खालारखालि तामुलपुराव सासे नंखाय डक्टर मनसुर आलीनि जोहै एबर्सन खालामो। नाथाय एबर्सन खालामखांनाय उनाव उन्दै हिनजावसानि देहाया लोरबां जालाङो। बेनि उनाव गासैबो जाथाया सोराङाव फैनायनि उनाव हिनजावसानि सिमान लानायाव 8 नभेम्बर खालारखालि लांसुनिया फोरोंगिरि परशुराम दासखौ तामुलपुर पुलिसा खानानै जेलाव दैथायहरो आरो मंगलबारनि मोनाबिलियाव नंखाय डक्टर मनसुर आलीखौबो तामुलपुर पुलिसा खानानै मुसलपुर जिल्ला सदर बिजिरसालियाव नुजाथि होनानै जेलाव दैथायहरो।